मैया भुटाननिफ्राय बिथांमोना गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसिम गथायहरनाय जाबाय। भुटाननि जेलाव थानायखौलाय माबोरैहाय दिहुननो हानांगौ जाखो? बे हरनि समाव नोंथांमोननो आङो अकस्मातलि मोनसे भिडिअ लानानै फैदों, मानोना आङो फेरेंगा अर्थात बिटिआरनि EM रनजित बसुमतारी बिथाङा माखासे खोथा बुंनाय मैया जिथुनाखि अरुणाचलनिफ्राय बा भुटाननिफ्राय 6 जन सुबुंफोरखौ जेलनिफ्राय रेहाय जाबाय आरो गबाय होननानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों दावराव जादोंमोन। दा बे बाथ्राया बेसेबांसिम सैथो आरो थारैनो गमारदोंना गमाराखै बिनि सायाव रनजित बसुमतारीया गुवारै फोरमायदों। नोंथांमोना निस्सय भिडिअखौ नायना लाग्रोबा बुजिगोन। बिनि सिगां आङो माने मैया भुटानाव जिथुनाखि 6 जन सुबुंफ्रा गदों होन्दोंमोन ना NDP-नि, नै बिनि सायाव एक्स NDP-निनो आफादगिरि ना मा होनो बिथाङा मा फोरमायदोंमोन बेखौ ससे नोंथांमोननो आङो 3 सेकेन्डसोनि क्लिप होग्रोनि, नोंथांमोना खोनासंना लाग्रो। जोबथेसालियाव दङमोन, दिनै बिथांमोना उदां जाबाय। थारैनो जोङो एक्स NDP हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो स्पेसियेलि गोजोननाय बावहरनांगोन दिनै बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारखौहाय। अब्ला नोंथांमोनहा निस्सय खोनाखाबाय एक्स NDP-नि आफादगिरि बिथाङा बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ गोजोननाय जासिहरनाय आरो लोगोसे उदां अख्राङाव फैबाय होननानै अर्थात जेलनिफ्राय गबाय होननानैसो बिथाङा बुंदोंमोन। नाथाय दिनै फेरेंगा बसुमतारी बिथाङा अर्थात बिटिआरनि EM रनजित बसुमतारी बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों मा फोरमायखो नोंथांमोना गुवारै नायना लाग्रो, बिनि उनाव आं नोंथांमोनजों सावरायगासिनो दङ। बे नामखौ मोजां गोसोआव गैया, नटआ आंनाव लाबोआखिसै, आंनाव दङ नटआ। आं नोंथांमोना बे सोंनायखौ सोंगोन होननानै सानाखैमोन, मोगा मोगि जानो थियारि नङामोन। अब्ला मोनसे बाथ्राया कनफार्म, इमप्लिमेन्टेसनाव थानाय दफाफोर बायदियै इमप्लिमेन्टेसननि थाखाय थानाय दफाफोर बायदियै जोंहा गासैबो दफाखौ जोङो एखे खुब स्पिडआव मावगासिनो दङ। नाथाय बाथ्राया बिदि नङा जे बालाबारिनि खुसेंग्रा जावबानो मोननाय बायदि जों खामानिखौ मावफुंगासिनो दङ। भुटानाव जोंनि एक्स NDP कमरेडफ्रा 6 जेल जानानै दङमोन। बिथांमोननि सोरबाया 15 बोसोर जेल जाबावनांगौ, सोरबाया 10 बोसोर, सोरबाया 12 बोसोर जाबावनो गोनां दङमोन। बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्ट्रि आरो भुटान गभर्नमेन्टनि हम मिनिस्ट्रि, मोननैबो हम मिनिस्ट्रि डिपार्टमेन्टआ सावरायनानै मैया भुटाननिफ्राय बिथांमोना गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसिम गथायहरनाय जाबाय, भारत सरकारनिसिम। दा भारत सरकारनि आखायाव फैबाय माने भारत सरकारा आयेन बायदियै बिथांमोनखौ खोब खम समनि गेजेरावनो उदां अख्राङाव लाबोगोन। माखासे फर्मेलिटि दङ। बेनि अनगायैबो जोंहा नेपालाव सासे दंबावो, नेपाल गभर्नमेन्टजोंबो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्ट्रिया सावरायगासिनो दङ, बिथांखौबो गोख्रैनो। दा बे समाव नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायदोंब्ला निस्सय बुजिखाबाय रनजित बसुमतारी बिथाङा एक्स NDP-निनो सासे सोद्रोमामोन। दिनै बिथाङा मा फोरमायखो, निस्सय दिनै भुटाननिफ्राय जे गबाय होननानै बुंनो 6 जन एक्स NDP-नि मानसिफोरखौ, बे गवाखै रायजोफोर मिथिबायना। ओरैबायदि नंखाय बाथ्रा फोसावदों, माने एक्स NDP-नि बे आफादगिरि ना मा होनो बिथाङाबो मा हिसाबै माबे मेलेमजों साननानै जे बिथांमोनखौ बे 7 जनखौ गबाय होननानै मानो खौरां मिथिंनि गेजेरजों फोसावनांगौ? नांगौ जायोब्ला बिथांमोना थोंजोङै बुंमोन ना, जेनेबा भुटाननिफ्राय भारतआव भारत सरकारनि सायाव माने ट्रेन्सफार खालामहरबाय, भारत सरकारनि पावार बायदियै बिथांमोननि माबाखौहाय केसफोरखौहाय माने रेजिं खालामनानै दिरुननायनि थाखाय राहा लामा होनो थाखाय बा सुजुग सुबिदा होनो थाखाय भारतआवनो ट्रेन्सफार खालामहरबाय बा आसामाव ट्रेन्सफार खालामहरबाय, बे बाथ्राखौ फोरमायबा माथो जायोमोन थब्लं-थब्लंनो। दिनै बिथांमोना गबाय आरो गथारबाय होननानैसो गोबाङानो फोसावदों। दा नोंथांमोना निस्सय नुखादों आरो मिथिखादों, बेफोरबायदि थगायजायोब्ला बेसेबां दुखु मोनो। आरो साफ्रोमबो एक्स NDP-नि मानसिफ्रा ओरैनोथ' बिना खस्थ' खामानि मावबोआखै, गोबां खस्थ'नि गेजेरजों गाव गावनि जिउखौ दाउसा अमाफोरबायदि माने सिखोमाबायनानै बहा थागोन, बहा जागोन, बहा लोंगोन, दिनै बिमा बिफा दंब्लाबो बिमा बिफा गैयै बायदि खस्थ' खालामनायनि गेजेरजों जोङो गोबां खस्थ' मोनबोदोंमोन, नङा होमबा? नोंथांमोननि थाखायनो बा एक्स NDP-नि थाखायनो बा NDP-फोरनि थाखायनो गोबां बर' सुबुंफ्राबो खस्थ' मोनदों। दिनैनि दिनाव बिथांमोनखौ गवालासिनो जे गबाय होननानै फोसावनाय बे जोबोद माने नंखाय बाथ्रा आरोखि, माने फेक निउस होनना बुंजायो। मानो होनना बुङोब्ला दिनै बिथांमोनहा भारत सरकार आरो भुटान सरकार बिथांमोना सावरायलायनायनि गेजेरजों भारतआव ट्रान्सफारसो खालामदों, अर्थात आसामाव लाबोबाय बा जोंनि भारतनि जेलाव बिथांमोनखौ दोनफैफिनथ'गोन। हयथ' बिथांमोनखौ साननैसोनि थाखाय रेहाय होनानै दोननो हागौ न'फ्राव थानाय, थेवब्लाबो बिथांमोना केसखौ गेलेबाय थानांगोन। बिथांमोननि केसखौ जोबाखै, बिथांमोन जोबनाय एबा गनाया माखौ बुङो, बिथांमोननि केसा गासिबो खालास जानांगोन, अब्लासो गबाय होननानै बुंनो हायो। दिनै हगारनानै साननैसो हगारनानै गाबोन सबनो थ्रोब थ्रोबफिनबा बेलाय मा हगारनाय जानो? बेखौनो गबाय होननानै बुंनानै फोसावब्लालाय माबोरै जागोन? गोबां माने नोंथांमोना नंखाय बाथ्रा बुंदों, आं बेखौ डाइरेक्ट थोंजोङै बुङो। दा नोंथांमोना दुखु दामोन, गाज्रि दामोन, मानोना जोंबो हारिनि थाखाय नोंथांमोननि NDP-फोरनि थाखाय गोबां खस्थ' मोनबोदों आरो नोंथांमोनखौ जोंबो सापर्ट होबोदों। नोंथांमोननि साननाया फुरा जानांगौ। दिनै नोंथांमोननि मुङैनो बिटिआर एकर्डखौ खालामना लाबोदों, नङा होमबा? बे हिसाबैनो दिनै नोंथांमोननि जेसेबांखिनि सोद्रोमाफोर दङ एक्स NDP-नि सुबुंफोर जेलाव, सेन्ट्रेल जेलाव, दिनैसिमबो गुबुन गुबुन स्टेटआव माने जेलफ्राव फासिनानै दङ एक्स NDP-नि सुबुंफ्रा, बै बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव खालामनायानो देरसिन खामानि।
दा दिनै बेफोरबायदि थोंजोङै उदां अख्राङाव खालामैखौनो नोंथांमोना अरुणाचल बा भुटान जेलाव थानाय सुबुंफ्रा एक्स एनडिपिफ्रा 7 जना गबोबाय बा उदां जाबाय होननानै फोसावनाया बे माने लासिं सिंनि बाथ्रा जादों आरोखि दिनै नोंथांमोना नंखाय सानदोंबा फेरेंगा अर्थात रन्जित बसुमतारी इएमआ बिटिआरनि इएमआ मा फोरमायखो निस्सय नोंथांमोना निजानि खोमाजों खोनाबाय आरो निजेनि मेगनजोंनो नुबाय निउसाव नङा होमबा दा मा सानदों सोर निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आं बे बाथ्राखौनो बुंबाय जाहाथे बेफोरबायदि नंखाय दाबुं आरो आसामनि सेन्ट्रेल जेलाव थानायफोरखौनो दासिमबो माने सासेबो एनडिपिफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो हायाखै बा दिरुननानै दिन्थिनो हायाखै बिटिआर सरकारा बे भुटाननि जेलाव थानायखौलाय माबोरैहाय दिरुननो हानांगौ जाखो दा माबोरैहाय नंखाय फोसावनानै बेफोरबायदि एथ'ग्राब माने बर' हारिनि बा एक्स एनडिपिफोर बिथांमोनखौ गोबां लासिंसिं खालामनो सानदों नामा आरो बे जिथुनाखि आफादगिरि थांफादों एक्स एनडिपिनिनो बिथाङाबो एसे साननांगौमोन आरोखि गयै मानसिखौ माने गबाय बा उदां अख्राङाव लाबोबाय होननानै बेफोरबायदि बुंनो नाङामोन आरो फोसावनो नाङामोन गवाखैबा गवाखै डाइरेक्ट माने भारतआव ट्रेन्सफार खालामबाय भुटान जेलनिफ्राय नैबे बाथ्राखौ फोसावना होनाया क्लियार जायोमोन आरोखि दिनै नोंथांमोना बाथ्राखौ फिदिंदों नोंथांमोना बिथांमोनखौ ट्रेन्सफार खालामनायावबो पलिटिकेल खालामबाय नोंथांमोना गबाय होननानै बुंबाय बे मोनसे पलिटिकेलसो दिनै बिटिआर सरकारा जोंनि आसाम बा बर'फोरनि थाखाय आसामनि आन्दाराव थानाय बिटिआर ओनसोलाव जिमानखिनि बर'फोर दङ बा एक्स एनडिपिनि बिथांमोनखौ माने फोलादों आरोखि माने नंखाय फाव फान्दायदों बे मोनसे बिराद रं जादों आरोखि